যদি आईपीसी सेक्शन 302 नि फासिंथै बर' माजरा बेट जे मादार खायरनि बागै फासि अर्डार दं बे केसा हंके सारा जीवन जेल खुलुमका नायफिनजों खामानि मार्केटिं दायताखौ बुखुसंनो जरा कलकमा नासिङै तंलायमानि हासेन लुकुरकते थानियलनि बिनि बुमा सं नासिं तंलायमानि बप्रो आनि साजला थानियलनो बुथारनारक manjakno पुलिस नि थानि सकायनो हनै नासिङै तंलायमानि हासेन लुकुरक जतनो मुते खालायजाक तामो ताफां रमजायाखौ हनै सिंजतो सायमानो लाइथांनाय 25 जुलाइ सालमारिओ थानियल ते कथार बुजाकमानि राकेश समतोष समेन्द्र संबाय बर' खरकथा मिलिवै कथार ते थानियलनो मुंकुनिया मुंसा सामु सिदारा खायाकारिनो मुसुक पुनो बुतै आमसख्लाय बुमां 1 तारिख अगस्त सालमारिओ असंसारन याकार थाना नांका दाखुक थानियल देबरमा आमसक सराय जराव 16 year सराय सुको 16 बसनि सरायनो आमसख्लाय बुखा राकेश समतोष ते समेन्द्र आबुनि बागै राकेश समतोष समेन्द्र नगनि खारमानि पुलिस थानि केस मानि यागलो 26 जुलाइ सिमिनो नग गक्रै खारमां पाइथागो मानजनो नाखा थानियलनि बिनि आमा संनि प्रेसार बाय एमएलए रंजित प्रेसार बाय मिनिस्टार रतन लालनाथनि प्रेसार बाय पाइथागो रंजनो नाखा समेन्द्र ते समतोष देबरमा आबुबो गाने गिनिवया तिरफ्रावनो पैसा थलो manjaka समेन्द्र ते समतोष रवjakmano आगिवो जेब्र सामा हा राजनि हा कपला क्रि हिमानि आवाहायनो manjaka पाइथागो फियाबा अरनि मेन काल्प्रिट राकेश देबरमा मानजायाखौ ताबुखान रमिमायाखौ सिदाय थानानि पुलिस बर' सातिक तलायो मानजामनि यागुलो 12 अगस्त manjaka 13 अगस्त बर' खरकनिनो कुटो टिसापुरो बरक साका समेन्द्र ते समतोष जों थानियलनो बोथारिया सिङाव राकेश देबरमासि बस बुवो बस बोथार हनै आमसुनो सासिवो तै मुंसा सानै नालिया समतोष ते समेन्द्र देबरमा कक्टमा थुनाय रङ माने जों राकेश जों माना खाया राकेश मानिया नर करिnya जों करै माने बुलाय मा जों मादा बनो बसनो तलांखा tapi nor buya जों या दिसामन दिसाया जों किरिवो जों पाब्लिक जों किरि मा खारका ताबो के बो तका जों राकेश कुन जाबो जों राकेश कुन लिंक करै बो तका तंग सैमे जों कुन मा सैमे राकेश जों नर सालेन्दार जों सेलेरबो सेलेन्दारसे बर खार तंग बो तका सेलेन्दार का जों रिखा सेलेन्दार अरनो नुबिमानखा बर' खरकनिबो आ बुथानिवो तंगो आ रम थानिवो तंगो आबुन बागैनो 2 सप्ताह हाय हास्तेवनो उरवासा खाय खारै तंमानि फियाबा बरसाव तांगे खारनो रकन सिनजामायागलो जों पापलिनो किरुज खारो मुंसा माजरा खामा करिगे तामनि खारबा मुंसा माजरा से खायाखै तांगे किरिबा जे माजरा खानाय बनो खारो जे याकनो सर हाजनाय बनो सायमानो याकनो दनकमानि आबुन बायनो बर' पाइथागो सिदाय थाना पुलिस बा रंजनो नाखा ये ताबो बरनि बागै तामा पानिशमेन्ट जों इंडिया नि रायति नाखांकाय आईपीसी सेक्शन 302 नाखांगा सुनुगो आरोबो सिजाक दंगो जे मादार खायरनि बागै फासि अर्डार दं ते केसा हंकाय सारा जीवन जेल बर' ताय योग्या लाइफ टाइम बागै जेलमा तंनाय नियाखबा फासि अर्डार नियाखबा एनकाउंटर खालायजानाय आबनो जदि आईपीसी सेक्शन 302 नि फासिंथै बर' माजरा बेरखाय आवहाय खालायजानाय फियाबा ताबुबो सायमायाखौ कोर्ट ताम खाया ताबु कोर्टनि थानोसै जे आईपीसी सेक्शन 302 नि फासिंथै बरनताय बेल रैमाया बर' सारा जीवन जेलमा तंनाय सारा जीवन न खुनु गेखाय मा तंनाय ताबु कोर्ट ताम खाया कोर्टनि फासिंथै बेबा ग्याफारजाक खाख्लायो कोर्ट दगबो जेबं रायजानि बिसिंथै बरनो साख्लायनाय बरनो माजरा बेरनाय ताबु अबो माजरा बेरनानि जरा कलक माननाय तामनि हिंके अबो मादार केस गोबांमा कोर्ट बाटाबाटि इंनाय कक सालायनाय शेयर लायनाय हियारिं इंनाय आवहाय पदरे पद खायमायागलो पाइथागो कोर्टनि फासिंथै बर' खरकनिनो
साख्लायनाय तामो खालायनाय बर'नि बागै तामो तंनाय आबो लास्ट बिसार साख्लायनाय फियाबा ताबुक अर जे पूजानि बिनियो राकेश देबरमाखाय मानजायाखौ बर' जानि खारतंखा सायतंनाय सिदाय थाना पुलिस सावो सोंथाय सानै सालान बिसोंनो बर' संगो रुतुगै कारनाय नै खाख्लायो बर' सायमानजाकना बर' थांगैतं आवनय बर' ब्लेकखैनो अगजाक तामनाय रुतुना बै सायतंसाक तामनिखाय आमो हायख्लै तमंग सामंग बर'क मुनिसुनो बुथारनाय रंनो आबो हाय फियक्तनि खेंगिया तिनिया खनाया बत खरसा खरसा दायसा बुथार फिनाय आ माइन बनि जे माइनत बनि जे शयतान तमनि जे हामे तमनि आबरो खायनाय गा आबुन बागै त्रिपुरा पुलिस ताय सिदाय थाना पुलिस बेलाखे साखारि सामुख्लाय दङ जतना हामबारिखा आबो हामबारनाय सिदाय थाना पुलिस न जरा कलम यागुलो फाननराव जे थानियलनो बुथारनाय रंनो रबुइ माखा खरक दुनिया फानो ताय खरकसा रमुइ मे फानो ने ताबु कोटो ताम ख्लाय सायमानाय बरक खरक तामनि उपरा ताम माजरा दंनाय ताय खरक ताम मानजायाको जे खरकनि माजराय सन्तोष तै समेन्द्र मानजारनि उपरा ताम माजरा बेरनो कोट आबनो पाइथा दिक्लारनाय आबो जरानो सायमानसिनाय फ्रेंड्स दिनै बारसनो जतनो हामबाय।